आङो देवरगाव ब्लक कमिटि बिपिएफनि सासे गाहाय नेहाथारि हिसाबै दिनै जोङो हल्टुगाव प्राइमारिनि जोंनि बिपिएफनि माखासे कर्मिफ्रा जोंखौ नागारनानै जोंनि पार्टिनि बिपिएफ पार्टिनि माखासे जेरैबायदि खामानि मावनांगौ बेजों लोब्बा लानानै खामानि मावालासिनो माखासे गाज्रि एक्टिभिटिस खालामबाय थानायनि थाखाय दिनै हल्टुगाव प्राइमारिनि जोंनि बिपिएफनि कर्मि बा दैदेनगिरि बिथांमोना बै माखासे मानसिफोरनि सायाव जोङो मोनसे जोंनि पार्टिनि गाज्रि एलिगेसन लाबोनायनि थाखाय बिसोरनि सायाव एक्सपेल खालामनायनि मोनसे प्रसेस लादों। दा बेखौ जोङो बे ससियेल मिडियानि गेजेरजों बा माखासे प्रेस निउसनि गेजेरजों जों रायजो राजा बयनोबो जों मोन्थिहोनो सान्दों, जाहाथे बिथांमोनखौ एक्सपेल खालामनायाव जोंनि जायफोर बिपिएफखौ मोजां मोनग्रा रायजो राजा आरो सोद्रोमा बिथांमोना जोंनि सायाव गाज्रि मोननाय बा माबा मोनसे साननाय फैया, बिनिखायनो जोङो बयनोबो मोन्थि दिनै बे मिडियानि गेजेरजों जोङो मोन्थिहोनो सान्दों आरो बिखौ बिथांमोनखौ जोङो दिनैहाय दिनैनिफ्रायनो जोङो जोंनि पार्टिनिफ्राय जोङो एरख'नानै दोनथ'नो सान्दों। कारन माखासे मानसिफ्रा सिगाङावहाय इउ पि पि एलनिनो सोद्रोमाखामोन, बिथांमोना मोनसे समाव इउ पि पि एलखौ गाज्रि मोननानै बिसोर जोंजोंनो जोंनि बि पि एफ पार्टियाव फैदोंमोन। फैनानै हल्टुगाव प्राइमारिजों लोगोसे लोगो लानानै बिसोर जोंनि बि पि एफनि खामानि मावफादोंमोनब्लाबो दिनै बिसोरो बा बिथांमोना जोंनि बि पि एफ पार्टिखौ नागारनानै आरो माखासे हामजायै खामानि मावनायनि थाखाय जोङो बिथांमोनखौ दिनै बे हल्टुगाव प्राइमारिनि बा हल्टुगाव प्राइमारिनि एक्जिकिउटिभ बडिनिफ्राय जोङो बिथांमोनखौ एक्सपेल खालामनो थाखाय जोङो थाग थियारि खालामनाय जादों। बिथांमोना गासै दा जों जायफोरखौ एक्सपेल खालामगोन बिथांमोना गासै साबा, आरो बिथांमोननि गेजेराव सासे दोमै बसुमतारी, बियो बे हल्टुगाव प्राइमारिनिनो बियो सेक्रेटारिमोन आरो बिथाङा सिगाङावहाय इउ पि पि एलनिनो सोद्रोमाखामोन। बावैसो सिगां बा बोसोरसेनि सिगां बिथाङा जोंनि पार्टियाव हाबफैनायाव जों बिथांखौ जोंनि बि पि एफनि मोजां खामानि मावनो हागोन साननानै जोङो हल्टुगाव प्राइमारिनि बि पि एफनि जोङो नेहाथारि हिसाबै जों बेखौ गायसननानै लादों। दा बिथाङा दिनैहाय बियो इउ पि पि एलआव थांफिनसिगोन जों होननानै मोन्थिनानै जों बिथांखौ जोंनि बि पि एफ हान्जानिफ्राय बा हल्टुगाव प्राइमारि बि पि एफनि नेहाथारि बा सोद्रोमा हिसाबै बिथांखौ जोङो एक्सपेल खालामनाय जागोन। आरो बिजों लोगोसे मिन्थुराज नार्जारी बिथाङा एक्स चेयारमेनमोन बिथाङाबो सिगाङाव बिथाङा चेयारमेन जाबोखांबाय, दा बिथांखौबो जोङो हल्टुगाव प्राइमारिनिफ्राय जोङो एक्सपेल खालामनाय जासिगोन। आरो प्रदीप बसुमतारी बिथाङा बे हल्टुगाव प्राइमारिनिनो इयुथ बिपिएफनि प्रेसिडेन्टमोन, जों बिथांखौबो एक्सपेल खालामनाय जासिगोन। बेजों लोगोसे केशव नार्जारी बिथाङा मेम्बार हिसाबै जोंनि बिपिएफनि सासे मेम्बार हिसाबै दंमोन, बिथांखौबो जों एक्सपेल खालामनाय जागोन। आरो हास्थायसुला बसुमतारी
비탕하고 비핍 정리 비핍리는 멤버 비탕고 보증 엑스펠 칼럼이 됐어. 다 비탕문 고 엑스펠 칼럼이 메인 카로나는 자이바이 비탕문나 바오시 솜니 프라이네 정리 비핍니 에겐서 서로 마카세 함자이 카마니 먹어야 타는 자든 농카니 정리 쓸고 홀투고 프라이머리 비핍 홀투고 프라이머리 코미티 비핍니 프라이 정 비탕문 고 엑스펠 칼럼이 됐나 이자스. 정리 너저라오 정 고하자 타타오 정 누구라케 가론 다클리 당나이 임피 일렉션 오브 홀투고 프라이머리니 안다로 타나이 마카세 UPPL 들으니 마서바 BJP 들으니 서드름과 정정 부분 만스프라 정정 조가족 칼럼나이니 기자적 정정느 정이 BP 파트오너 페이든 아르 정이 BP니느 모르든 아르 시간 솜니 모트로 정지스방 홀투고 비 프라이머리 사브이 정지스방 보드 먹는문 미니 방신 정다칼리 MP 일렉션 당내 MP 일렉션오 정 미니프레 방신 정 모르고 먼저 하카든 미사바이 아르 드니 정 크나든 바먼 지는먼든 다 미셔 당내오 비스니 은설니 비스니 일렉하니와 비스니 가미니 마카시 만스바 모장 먼나이세 퍼마이든 다 미사바이 정 미셔를 UPPL 당나니 바 구분 파티오 당나니 제정나오 홀투고 프라이머리니 안다라오 제 먼저 가지 금글리건 비피바 비바디즘 산나니 라야히 니쇼이 블록니 니하타리 봉나이 바디 데레이 비탕문 하도세오 조인 자나이니 징이 라다 쿠문드 르그세 징르다 앙 비쿨로 카올라이게 홀투고 프라이머리니 비피비 자나나이 아 비탕문 하 자하테 아우세 탕바이 탕바이 자하테 구분프르코 자하테 마카세 아자토이 바사젠 붕나니 바 푸슬라이나니 자하테 랑데라 이거 아 비탕문코 카올라이데 아레 데레이 징니 제니키 홀투고 프라이머리니 싱아우 타나이 아 페렌니 이웃니 비시우니 아레 오멘니 가시베 जोंनि बिफेप दोलोनि मानसिफोरखौ आङो जाहाथे मोजाङै मोजां थानो थाखाय आङो हल्टुआव प्राइमारिनि आफादगिरि जानानै आङो बयखौबो खावलायहरनाय जायो।